नवजित नार्जारिया DID लिटिल मास्टार सिजन 5आव चेम्पियन जादों आरो बेल' नङा फार्स्ट रानार आप सेकेन्ड रानार आप गासिबो आसामनिफ्राय मैयानिफ्रायनो लानानै दाखालिनिफ्रायनो लानानै मानसिफ्रा जोबोद गोजोननाय फोरमायदों रंजा बाजा दिनै खाथियाव मोननानै बरायनो मोननानै आरो इसिबां उन्दै बैसोआव बेयो जोंनिहाय मोनसे नेसनेल लेभेल डान्सिं कम्पिटिसन बाहाय देरहानानै जे गावनि टेलेन्टखौ शो खालामनो हाबाय डान्सिं मुलुगाव बियो सासे मख'जाथाव सासे मानसि आरो इयुनाव बियो जेब्लायबो जोबोद माने मुं खामायगोन आरो देरहासार जागोन आं आसा खालामो आरो आंनि बिथिंनिफ्राय नवजित नार्जारिनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय सानथ्र'हायै गाहाम हामलायनाय जासिनायजों लोगोसे नवजित नार्जारिनि जिउआव जेब्लायबो गोजोन खुसि फैथों बिमा बिफानि न'खर संसार खांनायाव जेब्लायबो गोजोन खुसि फैथों आं बेखौ मिजिंथियो नवजित नार्जारिखौ खालि रंजा बाजा एबा बरायनायजोंनो जों बेखौ फोजोबालासेनो बिथाङा जाहाथे आरोबाव सिस्टेमेटिक भाबै माखासे क्लास एबा ट्रेनिं लानानै आरो साबसिन डान्सार जानो हायो आरो डान्सिं मुलुगाव गोजौ खामायनो गोजौ मासि लानो हायो बेखौनो जोङो बयबो नाजानांगौ जोंनि बिथिंनिफ्राय आरो जों बिथांखौ जेरैबो बिथिङाव मदद होनो नाजानांगौ नेसनेल लेभेलनि बादायलायनाय आसामनिफ्राय देरहानाय सिगांनि देरहासार बिथांमोननो आसाम सरकारा अनसुंथाइ होनायखौ नुनो मोनो बे बेलायाव नैबे नोंथांमोननि सरकारा जे नवजित दा बेयो मोनसे आगोलफ्रावबो होदोंब्लाबो बेखौ एसे दस्रा माबाजों होनाय जादोंमोन केटेगरि माखासे थायो बेखौ नायनोसै नवजित नार्जारिनि केसखौ स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय मा होनो हायो मा होनो हाया नाथाय कालचारेल डिपार्टमेन्टआ बेखौ जायखिजाया जायफोरनाखि नेसनेल लेभेलाव देरहासार जानाय बिथांमोननो निस्सय अनसुंथाइ होयो आरो बे मेथाइखौ दा दिनैसो देरहादों जेला जों डिसकासन खालामनानै सुबिदा मोनाखै आंनि बिथिंनिफ्रायबो आं बेखौ रायज्लायदों टेलेन्टआ जोंना थाखोमानानैसो दङ आरो बे मोनसेया जाहैबाय जों एक्सप'जार गैया आरो बेनिफ्राय जोंनि लाइमोनफोरनि गेजेराव दिनैसिमाव मोनसे मा जादोंमोन बेंखननानै दोनजानाय मोनसे सिमानि गेजेराव जों सानोमोन जे बिनिफ्राय जों बांसिन साननो हाया नाथाय जेला बयखौबो फ्रिडम होयोबा मोनसे एक्सप'जार जुदि होयोबा साफ्रोमबो गथ'फ्रा मोनफा नङा मोनफा फिल्डआव दावगालांनो हायो दा बेनिखायनो नवजित नार्जारियाबो गावनि अन वे गावनि माबाजोंनो टेलेन्टजोंनो दावगालांगोन आरो बिनि जाय फोरोंगिरि माथि बियो बेखौ जे बिनि टेलेन्टखौ सिनायनानै बेनो बायदि रोखोमनि ट्रेनिं होदों आरो दिनैहाय जिथु बिभागनि नेसनेल लेभेलनि जे मोनसे DID लिटिल मास्टार सिजन 5आव देरहानायनि मोनसे स्किलखौ डेभेलप खालामनो बेनि थाखाय टिचारनि फारसेबो जोङो बयबो साबायखर बावनांगौ मिथिनो मोन्दों जे बिटिआरनि सुटिनि गेजेरजों जि नेसनेल लेभेलाव जि आलादायै स्टेटनि मर्यादा हिसाबै बादायलायनायनि बाहागो मोननायनि मोनसे बाथ्रा दङ देरहागिरि नवजित नार्जारि बरायदों जोबोद माने रंजाथाव आरो जोबोद माने बाख्नायथाव दिनै नवजित नार्जारिनि देरहासारनायखौ आसामनिनो खना खनला मोनफ्रोमबो जायगायाव रायजो राजाफोरा माने रंजादों आरो बिथांखौ माने दिनै आरोबाव गोजौ फारसे माने दावगालांनो हानांगौनि मोनसे नोजोर आरो थांखिखौ लाखिनानै आरो बिथांखौ आरो उत्साह होनो थाखाय आरो बिथांखौ थुलुंगा होनो थाखाय बेबायदि मोनसे बरायनायखौ जोङो दिनै मोननो हादों बिथांनि जिखिनि देरहासारनाय दिनै DID लिटिल मास्टार सिजन 5आव बिथांनिल' देरहासारनाय नङा बियो रायजो राजानि देरहासारनाय बियो बर' हारिनि देरहासारनाय आरो बियो साफ्रोमबो माने जे हारिमुखौ मोजां मोनग्रा मोसानायखौ मोजां मोनग्रा माने व्यक्तिफोरनि बे देरहासारनाय बिनि थाखायनो दिनै फुंनिफ्रायनो दुलाराय बर' फरायसा आफादनि खना खनला जे जोंनि एबसुनि दैदेनगिरि बिबानगिरि बिथांमोना जायगा जायगा नवजित नार्जारि बिथांखौ बरायदों बरायनायजों लोगोसे बिथांनो मान बावदों
दिनै बेबायदिनो उदालगुरियाव जेरैबायदि गाजा गोमजायै बे माने नबजित नार्जारि फंबायखौ जेखिनि बरायनाय बियो जोंनि थाखाय खोब माने बाख्नायथाव आङो गासै रायजो राजाफोरनिसिम आङो साबायखर बावदों आरो अर्गेनाइजार जे जोंनि जिल्ला एबसुनिसिम आङो साबायखर बावदों बेजोंनो आं दिनै बुंनो नागिरदों जे दिनै नबजित नार्जारियानो जोंनि थाखाय जोबथा जानो नाङा नबजित नार्जारि बायदि जोंनियाव आरो गोबां जोंनो नबजित नार्जारि नांबावगोन जोंनो दिनै बिथाङा DID माने लिटिल मास्टार सिजन 5आव दिनै देरहासार जानो हादों आरो जोङो मिथिदों दिनै जे माने फोरोंगुरुआ माने नबजित नार्जारिखौ फोरोंथाइ होनायनि गेजेरजों दिनै DID लिटिल सिजन 5आव देरहासार खालामनो हादों बिथांनि सिङाव आरोबाव सासे इसा बसुमतारी बिथां सासे हिन्जावसा गथ'आ दिनै मा होनदों माने जेनाखि DID जेनाखि सुपार डेन्सार बिनि मोनसे भिडिअ जिखिनि मोनसे अडिसन बेखौ कमप्लिट जाबाय आरो बिथाङाबो सुपार डेन्सारनि मोनसे कम्पिटिसनाव थांनो थाखाय बिथांनि दैदेननायनि गेजेरजों दिनै आगान सुरदों दा बेखायनो जिखिनि माने दीपिका माहाजोननिसिम आङो रोजा रोजा साबायखर बावदों आरो बेबायदिनो बयनिबो अनसायनायनि गेजेरजों सासेनि उनाव सासे सासेनि उनाव सासे बेबायदि जोङो सम्पद जोङो मोननो हागोन आरो बेखौनो नुनानै जोंनि लाइमोनफोराबो आरो आगान सुरगोन आं बेखिनि बाथ्राखौनो आङो बुंदों গোটেই ভাৰততে এটা আজি বিখ্যাত এটা নাম ৰচনা কৰিছে কি ক'ব চবতকৈ আগত সকলো অসমবাসী ৰাইজলৈ ধন্যবাদ জনাইছোঁ আৰু যদি আপোনালোকে বহুত আশীৰ্বাদ নিদিয়াহেঁতেন আমি জিকিব নোৱাৰিলোঁ হয় আৰু বহুত ভাল লাগিছে যে আমি অসমলৈ গৌৰৱ কঢ়িয়াই আনিব পাৰিছোঁ আৰু আগলৈকে সেইটো চেষ্টা থাকিব যে আগলৈ যেন আমি অসমৰ কাৰণে এনেকৈ আৰু গৌৰৱ কঢ়িয়াই আনিব পাৰোঁ যেন থেংক ইউ